चिरांनि रुनिखातायाव जि जाथाय जानायखौ नोंथांमोना नुदों बे जाथाया जोबोर गिलु बालु न' बां सावदों माने अफिसखौ सावदों गारि मटर बुफाय बुसि खालामदों बाइकखौ सावदों आरो होसो होसो बुदलायदों आरो पुलिसा मा खालामनो गोनां बाध्य जादों ब्लेंक फायार होनो गोनां बाध्य जादों दासिम साबेसे जखम जादों जायाखै बेखौ मिथिया बाथ्राया ओरैबायदि आं मिथिनायाव जे आयेन बेरेखा खामानि सानैसो सुबुं मावदोंमोन जाहैबाय सावथाल सुबुंफोर आयेन बेरेखा हाग्रानि बिफां लाइफांखौ दानफायदोंमोन जानो हागौ बेबायदि जानो हागौ स' बेबायदि खालामनायनि थाखाय हमनानै लाबोदोंमोन नाथाय बिसोरखौ हगारफिननानै होबाय हगारफिननानै होनाय जाबाय जेबो गैला चेप्टार क्लोज जाबाय होनना बुंदों आरो बिनि उनावबो सोरनिबा माने जे होनायाव सोरनिबा उसतनि होनायाव माखासे आदिबासि बा सावथाल सुबुंफोरा फैनानै बै अफिसखौ गाग्लोबफैदों फरेस्ट रेन्जनि रुनिखाता फरेस्ट रेन्जनि अफिसखौ गाग्लोबफैदों बे जाथायखौ जों नुगासिनो थादों आरो न' बांखौ माने न' बां माने अफिसनि न' बांखौ सावनायखौ नुनो मोनदों आरो गारि मटर बुफाय बुसि खालामनायखौ नुनो मोनदों आरो पुलिस आरो सावथालफोरनि गेजेराव मोनसे दाङाबाजि थासारिखौ नुनो मोनदों आरो बिनि उनाव जोङो मोनसे बाथ्राखौ नुदों सानैसो सुबुंफोरा मा हाथियारखौ पुलिसनि हाथियारखौ देट मिन्स रेन्ज पुलिस जिथु रेन्जारफोर थायोना मा होनगोन बेखौ फरेस्ट पुलिसफोर थायोना फरेस्ट पुलिसफोरनि जि हाथियार बेखौसो लाना खारदो ना आसामनि जि पुलिस आसाम पुलिसनि हाथियारखौ सेनानै लांदों एक्जेक्ट हमनो हायाखै नाथाय जायखिजाया हाथियारफोरखौ लानानै थांनाय नुनो मोनदों आरो स' बेनिफ्राय मोनसे बाथ्राखौ सानखानो गोनां जादों दाबो मावबादि दङ नामा बिदिब्ला आसामाव जाय मावबादिखौ भारत सरकारा जोब्बाय होनना फोसावदों नाथाय दाबो बिनि जि एफेक्ट गोहोम बियो दाबो आसामाव दङ जानांगौ सावथालफोरनि गेजेराव नङाबा नों आं साधारन मानसिया बेबायदि हाथियार सेनानै लाना खारनाया इम्पसिबल बेथ' एसे माने बिग्रायग्रा बा जाय हाथियारजों दावहा नांग्रा बा मिलिटेन्स टेररिस्ट बेफोरनिसो खामानि बेयो स' मावबादिफोर दङ नामा बेवहाय मावबादिनि इनफ्लुयेन्स दं नामा बेवहाय थांनाय समावबो एसटिनि दावहा जानाय समावबो बेबायदि जाथायखौ नुदोंमोन नाथाय दाबो जों बेबायदिखौ नुफिनदों स' फरेस्ट रेन्ज अफिसखौ गाग्लोबनायनि आन्दोआव सोरनिबा आखाइ दं नामा बेबायदि नांदों आरो सरकारनि दासिम जेबो रिएक्सनखौ नुनो मोनाखै आसाम सरकारनिफ्रायबो नुनो मोनाखै बिटिसि सरकारनिफ्रायबो जेबो रिएक्सनखौ दासिम नुवाखै नेता एमएलए एमपिफोरनि जेबो मन्त्रिफोरनि जेबो रिएक्सनखौ नुनो मोनाखै चिफ मिनिस्टार बिथांनिफ्रायबो जेबो रिएक्सन नुनो मोनाखै आरो चिफ बिथांनिफ्रायबो जेबो रिएक्सन नुनो मोनाखै हाग्रामा महिलारि बिथांनिफ्रायबो आरो फरेस्ट बिफाननि इएमनिफ्रायबो बा फरेस्ट बिफाननि जि मन्त्रि आसामनि बिथांनिफ्रायबो जेबो रिएक्सन नुनो मोनाखै साननो गोनां जादों जे अफिसखौ बुफायबाय गारि मटर सावबाय बायदिसिना खालामबाय नाथाय बै पुलिस बा हाग्रा बिफाननि जे फायखिफोर बिसोरनि हाथियारखौ लानानै थांनो नागिरनाय बेयो बहुत साननो गोनां जादों आरो ब्लेंक फायार होनो गोनां जादों नोंथांमोना नुदों माखासे भिडिअफोर नुदों जानांगौ माबायदि पुलिसफोरा थांबाय थादों आरो खाथिनिफ्राय अन्थाइ खुबैदों नाथाय पुलिसा बिसोरखौ जेबो खालामनो हायाखै माने बिसोरनि फारसे गुलि गावहरनो हायाखै खालि ब्लेंक फायार होदों मात्र ब्लेंक फायार होदों बेखौ नुनो मोनदों जों ओरैबायदि सानो जुदि बर' मानसि जानायमोनबा दासिम सासेबाबो गावथारसिगौमोन खोमा पुलिसाबो बेबायदि नाङो आरो सम सम नाथाय बिथांमोननि सायाव मोनसेबो गुलि गावाखै दासिम गुलि गावनोथ' आं थिनाखै नाथाय बेबायदि नुवाखै नाथाय बर'फोरनि बेलायावबा दा लासै गुलिया नांसिगौमोन बेबायदि सानो आरो सबसे साननो गोनां जादों जोंनि दा थानाय सरकार आरो आसाम सरकारनिफ्राय दासिम रिएक्सन फैयाखै आं रिएक्सन नुवाखै कन्डेम खालामनायबो नुवाखै जेबो नुवाखै हाग्रामा महिलारि सारनिफ्रायबो जेबो नुवाखै स' बेखौ पलिटिक्स बादि नांबाय एसे बाथ्राखौ पलिटिकेल बेकग्राउन्डआव थांबाय बाथ्राया एसे स' रावखौबो दुखु होनो गोसो गैया सावथालफोरखौ आदिबासिफोरखौ दुखु होनो रावबो पलिटिकेल पार्टिया गोसो गैया ना अपजिसननिफ्राय फैदों ना गोहोआव थानाय सरकाराव थानाय पार्टिनिफ्राय फैदों रावनिफ्रायबो जेबो दासिम रिएक्सन होआखै थारमाने आं ओरैबायदि बुंनांगोन बिथांमोननि रिएक्सनाथ' फैगोन नाथाय मा रोखोमनि रिएक्सन नांगोन गिबियावनो बिसोर इनफरमेसन कालेक्ट खालामदों आजिखालि इनफरमेसन वारफेयारथ' इनफरमेसन वारफेयार बेनिखायनो इनफरमेसन कालेक्ट खालामदों स' माबायदि थासारियाव माबायदि बिबुंथि नांगोन कमेन्टस होनांगोन माबायदि रिएक्सन नांगोन बेखौ इसे सानहाबबायदों एसे सालिजारि नायबाय थादों आरो पार्टिया पावाराव थानायानो जा बा अपजिसन थानायानो जा बिनि उनाव रिएक्सना फैगोन आरो बै रिएक्सना निस्सय मा जागोन पलिटिकेल जागोन पलिटिकेल रिएक्सन जागोन सब स' सावथालफोरजों बर'फोरनि जि मोनसे खौसेथि गैयि बे थासारियाथ' क्रियेट जाबाय नालाय जाखाबाय बेयो आगोलबो गैयामोन आरो एसे गेजेराव कन्ट्रलाव फैदोंमोन नाथाय बे थासारिया दा फिन गाज्रिसिम थांफिनबाय फिउचारावबो माब्लाबा गोरोबलायनाय नङा बेबायदि नांदों स' हाथियारखौ सेनानै लाना खारनाय बा हाथियारखौ लाना खारनाय जाथाया इसेल' बाथ्रा नङा बे साननो गोनां बाथ्रा
साननो गोनां बहुत साननो गोनां बाथ्रा बियो नोंथाङा निश्चय भिडिअफोरखौ नुनानै बुजिदों पुलिसखौ अन्थाइ खुबैदों नाथाय जेबो पुलिसा जेबो खालामफिनाखै नो रिएक्शन दैट मीन्स बिसोरनि आखाया ओरै खाबथाजादों स' जेबो खालामनो हाया नोंथांमोना खुबैथो अन्थाइ खुबैथो जेबो खालामनो हाया गुलि गावनो हाया बेबायदि मोनसे अर्डाराथ' निश्चय गोजौनिफ्राय फैखादों माने टेस्ट खालामदों आरो जोंनि मानसिफोरनि धैर्य्य बेसेबां बेखौ टेस्ट नायदों बर'फोरखौ टेस्ट नायदों आसलते बै जाथायफोरा मा जोंनि बर' हारिनि सुबुंफोरखौ टेस्ट नायदों आनजाद नायदों बेसेबां कन्ट्रल केपासिटि दङ कनसेन्ट्रेसन दङ बेसेबां हमथानानै गोहो दं टेस्ट खालामगासिनो थादों जों हमथानो हानांगोन बे गिलु बालु जाथायावबो जों हमथानानै थानो हानांगोन बे जाथाया लासै लासै जातिजों जाति थांनोबो हागौ नाथाय जोङो बेखौ कन्ट्रल खालामनो हानांगोन बेबायदि जेन जाया बेवहाय सोरनि आखाइ दं बेखौथ' मिथिया सोरनि उत्साहनाय दङ जिहेतु चेप्टारा क्ल'ज जाबायमोन होनना बुंदों नाथाय चेप्टार क्ल'ज जानायनि उनाव फिन बेबायदि हिंसायारि जाथाया जाफिननो मोनदों